Guys, लाइमोथियाव दिनै फार्स्ट टाइम फैदों बहुत खस्थ' मोनबाय आरो अखा हादों अखा हानानै गोबां लामाफ्रा नै एसे गोबां अखाजों गोबां लामाफ्रा खस्थ' मोनदों गोबां लोगोफोर फैगासिनो दङ आं फैगासिनो दङ दिनै फार्स्ट टाइम फैदों आं दिनैनि थाखाय बहुत खस्थ' मोननाय बायदि मोनदों एसे अखाबो बोथोराबो गाज्रि हाला सिन्देल खुरबाय लामाया जोबोद हाब्रु सिन्देल खुरनानै थाबायनांबाय लोगोफोर गोबां मेंनाय मोनबायब्लाबो दिनै गोसोआवहाय जोबोद रंजानायबो आङो मोनदों मानोना आङो गिबि खेबनि थाखाय बेबायदि लामायाव हान्थिनो मोननाया आंनि थाखाय मोनसे गोसोखांजाथाव जानानै थाबाय आरो फारसेजों गोसोआव मोनसे सावगारि आंनि बिखायाव गोसोआव जाखांफैदों मानोना बे ओनसोलनि बे हालामनि रायजो राजाफ्रा बे लामाजों हान्थिनानै गोबां थांलाय फैलाय हान्था मेलायाव गोबां खस्थ' मोनदों बेखौ आं गोसोखांदों आरो साननो हादों बियो लाइमुथि बाजार नोंथांमोना जेब्ला फैगोन अब्ला नुगोन बेयावहाय गोबां रोखोमनि जाग्रा बेसादजों लोगोसे नांगौखिनि बेसाद मुवाफोरखौ बेयाव मोनगोन जेब्ला नोंथांमोना फैगोन अब्ला बे बाजारावहाय थांनानै नायनो हागोन बे जायगा बे एरिया बे ओनसोलाव गोबां समायना मिथिंगाजों बुंफबनाय गोबां बिफां लाइफांजों बुंफबनाय आरो नै गोबां आबादारिफ्रा आबाद मावनानै सोमखोर दुब्लिखौ बेरखांहोनानै आंगो बर' गामि होननानैहाय बयनिबो सिगाङाव सिनायथि होदों ओमफ्राय दुखुनांथाव बाथ्राया बेनो दासिमबो बेयाव मोजां स्कुल कलेज गायसननो हायाखै मानोना बियो दासिमबो मोनसे रिजार्भ बा हादानाव दङ दिनैसिमबो बे ओनसोलाव मोजाङै स्कुल कलेज हस्पिटाल गायसननो हायैखौ नुनो मोनो